खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ सिसिटिवानि प्रेस कनफारेन्स। आसाम सरकारा ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों। बेनि गोख्रों अजदखौ ट्राइबेल जथाय गौथुमनि आफाद सिसिटिवाया होदों। ट्राइबेलफोरनि हा-हु रैखाथिनि थाखाय फैगौ 22 नभेम्बर खालाराव दुलाराय आसामनि गासै जिल्ला महकुमा बेंगिरनि लांगोनायाव सिसिटिवाया 2 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुंनो साखाफारा होनना फोसावदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारा दिनै ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनो गोदान आयेन आरो ट्राइबेल बेरेखा मावनायनि गोख्रों अजदखौ होदों। गोदानै देरहानाय साबा एमएलएफोरा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव समायखिरा लाबाय। उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जालांनाय साबा एमएलएफोरखौ दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव बिश्वजित दैमारीया समायखिरा लाहैयो। गोदानै देरहासार जानाय थावरा बियाबनि एमएलए सुशांत बरगहाइ, मरियनीनि रुपजयती खर्मी, भबानिपुरनि पनिद्र तालुकदार, तामुलपुरनि जलेन दैमारी आरो गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांमोनखौ समायखिरा लाहैयो। जोनोम आरो थैनाय माला जायो बेखौ रावबो मिथिया, गासिबो अबंगसाइनि लिरनाय बायदिसो। जोबोद दुखुनि खौरां। 8 नं आसाम त्रिपुरा हादरारि राजालामा करिमगन्जआव सिमेन्ट लांनाय गारि आरो अट' रिक्साजों सौग्रावलायनायाव दिनै फुंबिलिनि 7:30 रिंगा समाव सा 9 सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुंफोरा फारियै दुजापाइ पनिका, सालुपाइ पनिका, गौरब दास पनिका, सम्पु दास पनिका, लालन गस्वामी, फुजागुर, देबगुर, सानुरी, मंगली कामारकर आरो तुर्प कामारकर होनना सिनायथिनो हादों। सासे जखम जानायखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। बे जाब्रबथायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननायखौ गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया 10 नभेम्बर बुधबार मोनाबिलि समाव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि गोथार बाथौसालियाव बर'लेण्ड भवन दारखा सेक्टर 18/ए गोदान दिल्ली भारत सरकारजों पद्मश्री आरो साहित्य एकाडेमि एवार्डजों मान होजानाय बर' फिसा फारियै मुर्सि डक्टर मंगल सिंह हाज'वारि आरो डक्टर अजित बर' गेदेमा बिथां सानैखौबो आर'नाइजों बरायो। लोगोसे मान बिलाइ बावनायनि हाबाफारि लानानै बरायनाय जायो। T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ पाकिस्तान हादरनि आखायाव जेननायखौ लानानै हादरनाङै गोबां सावरायनाय सोलिबाय थादोंमोन। बे समावनो भारतीय क्रिकेट टीमनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों हामला खालामनाय डिजिटेल दावहा सोलिदोंमोन। माखासे सुबुंफ्रा सुबुंस्रि खोमाना गोबां गाहायसिम दावख्लायदोंमोन। ससियेल मिडियायाव सासे नेहाद दुथाङा विराट क'हली आरो अनुष्का शर्मानि 9 दाननि अनजालि फिसाजोखौबो जिनाहारि खालामगोन होनना हुमखि होदोंमोन, जायनि थाखाय बे बाथ्राया खौरां बिजोङाव बांग्रिं मावदोंमोन। दिनै बै मुगैथाव लेथ्रा बिबुंथि होनाय दुथांखौ हायद्राबाद पुलिसा हमबाय। हमजानाय दुथांखौ 23 बोसोरनि रामनागेश श्रीनिवास आकुबाटिनि होननानै सिनायथि होदों। दा बे दुथाङा पुलिसनि जिम्मायाव दङ। सासे फरायसुलिखौ लामायाव आवथेना गाज्रि आखु बाहायदों। साननि समावनो सासे दुथां लाइमोना फरायसुलिखौ गाज्रि आखु खालामना जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। कलेजनि फरायसुलिया कलेजनिफ्राय न'फारसे फैफिननाय समाव बे जाथायखौ खालामो। जाथाया धुबुरीयाव जादों। जाथायजों भुगिनांनाय फरायसुलिया धुबुरी पुलिस थानायाव गसर थिसनो। दासिम पुलिसा दायनिगिरिखौ हमबाय। दायनिगिरिनि मुंखौ मिजानुर होननानै मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाख्नायथाव खौरां, दिल्लीनि सानै फरायसाया हादरनि गेजेरावनो नीट आनजादाव टप रेंकआव उथ्रिसारदों। देग्लायनि फोसावनाय नीट आनजादाव दिल्लीनि इशा जैन आरो कुशल गार्गआ टप रेंकआव उथ्रिसारदों। बिसोर सानैबो फरायसाया दिल्लीनि सरकारि फरायसालिनिफ्राय फरायबोनाय। इशा जैनआ नीट आनजादाव उथ्रिसारना मेडिकेल आयदायाव फरायनो जायगा मोनबाय। बिथांनि बिमा-बिफाया डाक्टार नङा। गुबुन फारसे कुशल गार्गनि बिमा-बिफाया कलेज गानो मोनाखै। सानै फरायसानि जाफुंसारनायखौ गोग्गाना साबायखर बावहरदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ आरो गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआवबो बे रादाबखौ बिथाङा फोसावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो उननि समाव गोदान खौरांखौ थाबैनो मोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। गोजोन्थों।